हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै अलाव थुनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ गल्डेन लांगुर राइडार्स क्लाबआ फालिदों। मैया बुधबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि फरायसालिमायाव मुलुगनां आबहावा सानखौ गल्डेन लांगुर राइडार्स क्लाबआ दंफां फुलि गायनानै फालिनाय जायो। फोरमायनाय बादिब्ला मुलुगनां आबहावाखौ गोजोनै लाखिनांगौनि थाखाय मुलुगनां आबहावा सानखौ बिथा खालामनानैनो आरो मुलुगनां दुंग्लाबनायनि जाहोनफोरखौ नोजोर होनानै दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लायो। मख'नो गोनांदि बिथांमोना गासै 700 दंफांनि फुलि बायदिसिना बिबारनि फुलिखौ लाबोनानै गायफैदों होननानै फोरमायनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बैफोर गायनाय दंफांनि फुलिखौ जोथोननि थाखाय गल्डेन लांगुर राइडार्स क्लाबआ गावसोरनो नेट खुन्थाबो लाबोनानै होफैखानायखौबो कलेजनि बिफाना फोरमायनानै होयो। गल्डेन लांगुर राइडार्स क्लाबआ मटर साइकेल सालायनायनि अनगायैबो बेफोरबायदि हाबाफारि लानाया समाजाव जोबोर बाख्नायथाव जादों। भारत हादराव थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जानो थियारि जाबाय नरेन्द्र मदि बिथाङा। लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव एनडीए आरो इन्डी मोन्नैबो सरकार दानांगौनि थाखायनो गावबा गावनि बेन्दोंआव सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। एनडीएआ 292 मासि मोननायनि अनगायै इन्डी एलायन्सआ 233 मासि मोननो हादोंमोन। नाथाय एनडीएआ सरकार दानायनि बिथिङाव गोहो गोनां जानानै दं। अब्लाबो सावरायलायनाया जोबनानै थाङाखै। रावबो दोलोआनो बेबायदि थासारियाव एनडीएखौ गारनानै इन्डी एलायन्सआव लोगो जाहैनो हाया बेखौ लानानैबो बिजेपिनि साननाया जोबनानै थाङाखै। जायनि थाखाय जेसेबां हायो थाबनो सरकार दानानै नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रिनि मासियाव फज'नो बिजेपि दोलोआ नाजानाया गोख्रैसिन जानो हमदों। खौरां मोननाय बादिब्ला फैगौ 7 जुन मोनाबिलिनि 5 रिंगायाव एनडीएनि हानजाया हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांजोखौ लोगो हमनानै थाबैनो सरकार दानायनि गनायथिखौ बिगोन। एन चन्द्रबाबु आरो नीतीश कुमारखौ लाफानानै गोबां दैदेनगिरिफोरा एनडीएखौ सरकार दानायाव हेफाजाब खालामगोननि बाथ्राखौ मोननाय लोगो लोगोनो बैफोर खामानिया गोख्रैसिन जानो हमदों। बिनि सिगांनो दिल्लीयाव एनडीएनि दैदेनगिरिफोरनि मोनसे जथुमायाव साफ्रोमनिबो खौसे मददजों नरेन्द्र मदि बिथांखौनो दैदेनगिरि एबा गाहाय मन्थ्रि महरै सायख'नानै लायो। गुबुन फारसे इन्डी एलायन्सआबो सरकार दाफुंनो थाखाय नारा नाथा नाजानायजों लोगोसे एलायन्सआव थानाय हानजानि दैदेनगिरिफोरा जयै सावरायलायनाय जायो। एनडीएनिफ्राय बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारखौ बोखानानै माबादिहाय इन्डी एलायन्सआव लाबोनो हागोन बिनिनो नाजानाया सोलिगासिनो थादों। नाथाय एनडीएखौनो मदद होनानै नरेन्द्र मदिखौ फिन गाहाय मन्थ्रि खालामफिननो थाखाय नीतीश कुमारआ थियारि जानानै थानायखौबो नुनो मोननाय जादों। धेमाजियाव 7 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। ड्राग्सनि हेंथायै रायजोआव पुलिस बिफाना गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लानायनि गेजेरावबो सिखावै ड्राग्स फालांगिरिफोराबो सांग्राङै ड्राग्सनि फालांगि खालामबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनानै मोनगासिनो। थिग बेबादिनो बुधबारखालि धेमाजि जिल्लायाव ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। बुधबारै बेलासिनि समाव स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै धेमाजि पुलिस थानानि सिङाव थानाय तुलसीबारिनिफ्राय 7 ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय 5 ग्राम ड्राग्स हेर'इन आरो गंबा मबाइल फनखौ बोखांनो हायो। बेफोरबायदि ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हानायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा पुलिस बिफानखौबो साबायखर बावो। सिखावनिफ्राय रैखा मोननो न'नि बारिनि बेरायाव कारेन्टनि तार होना दोननायाव सासे दाय गैयै सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया नाहरकटियानि टिपाम गामियाव जायो। भुगिनांनाय नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला टिपाम गामिनि थागिबि जितेन्द्र सिंहआ गावनि मैगं बारिखौ सिखावनिफ्राय रैखा खालामनो थाखाय गावनि बारिनि सिमायाव थानाय बेरायाव कारेन्टनि तारखौ होनानै कारेन्ट हगारनानै दोनदोंमोन। नाथाय दिनै बे कारेन्टनि तारावनो नांनानै बधुराम मुर्मु मुंनि सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। मख'नो गोनांदि जितेन्द्र सिंहनि बारिनि बेराजोंनो नांजाबनानै थानाय गावनि हायाव हाल एवनो थांनायावनो कारेन्टआव नांनानै बधुराम मुर्मु मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ खोमानानै लानो गोनां जायो। बे जाथाय जानायखौ मिथिनाय लोगो लोगो बारिनि बिगोमा जितेन्द्र सिंहआ जयपुर पुलिस थानायाव थांनानै जाथायनि सायाव फोरमायहोयो। जाथायखौ मिथिनानै नाहरकटियानि सार्कल अफिसार शरद गगৈ आरो जयपुर पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै नायबिजिरहोयो। जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायजों लोगोसे बिगोमानि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि दैखाङो। लकसभा बिसायख'थिनि फिथाइया फोसावनाय लोगो लोगो 18थि लकसभानि 543 मासिनि थाखाय बिजाथिफोरखौ सायख'नाय जाबाय।
हादरनि रायजो राजाया गावनि लुबैनाय बादिनो गावनि बिजाथिखौ सायख'नानै लाबाय। बे बारनि लकसभा बिसायख'थियाव 4 बयनिख्रुइबो खम बैसोनि बिजाथिफोरा देरहानो हादों। हादराव लकसभा एबा बिधान सभायाव सासे बिजाथि जानो 25 बोसोर बैसो जानांगौ। बे खमसिन बैसोआवनो देग्लायनि लकसभा बिसायख'थियाव खायसे बिजाथिफोरा देरहासार जानो हादों। बिथांमोनानो जाहैबाय उत्तर प्रदेश कौशाम्बी लकसभा बियाबाव समाजवादी पार्टीनिफ्राय गेलेनाय 25 बोसोर बैसोनि पुष्पेन्द्र स्वराजआ हादरनि मादावनो उन्दैसिन बिजाथि। थांनाय बिसायख'थियाव गासै 5,09,787 भट मोननो हानानै 1,03,944 भटआव देरहानो हायो। नैथियाव उत्तर प्रदेशनिनो मासिली साहा लकसभा बियाबनिफ्राय समाजवादी पार्टीनि जानानै 25 बोसोर बैसोनि प्रिया स्वराजआबो देरहानो हायो। प्रिया स्वराजआ 35,850 भटआव देरहानो हायो। बिथाङा गासै 4,51,292 भट मोननो हादोंमोन। थामथियाव बिहारनि लक जनशक्ति पार्टी दोलोनिफ्राय 25 बोसोर बैसोनि सम्भवी चौधुरीया समस्तीपुर लकसभा बियाबनिफ्राय 5,79,782 भट लानानै 1,87,251 भटआव देरहानो हायो। आरो ब्रैथियाव राजस्थान भारतपुर लकसभा बियाबनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि महरै 25 बोसोर बैसोनि सन्जना जाटावआ 51,983 भटआव देरहानो हायो। बिथाङा गासै 5,79,890 भटखौ मोननो हायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।